बै आमोलाव बिएसएनएल अफिसाव इन्टारभिउ होनो फैनाया आरो फैफिनबावनांबाय आङो सनाफोरनै सनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मासे फवाननाय महर लाना सनाफोर दा मुगाय इनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद स्टाइलाव जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सिगाङावनो बुंखागोन अन्नानै सोरबाफोर गोदान मा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगाला लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना ओमफ्राय मा होनो दिनै मानो इसिबां थान्दा खिनो हासुनो बालायनाय आरोना अलसियानि खामानि आरोखि दिनै कय थारिख जाखो नैहाय थारिखखौ बावबाय थायो बिमा बुरैया 10 जानुवारि ना एकदम बिराद खुवा खफ' खुगासिनो दङ सोर सोरनिथिं खुदों सोर सोरनिथिं खुवाखै बेखौथ' बुंनो रोंला बाट क'क्राझाराव एकदम फुरा थान्दा आरोना गुसु होननानैलाय बहा खिनो हासुनो गनो नङा होमबा सनाफोर जानानै जानोथ' हायो फिथा घुगुनि जानानै जास्ट फिसालाया जानोसै स्कुलाव थांबाय ओमफ्राय बिमाया नै रेडि खालामबायानो सानसुनि आरोना आलुजों दाउदै नै ओंख्रियाथ' जेबो गैया बेखिनियानो दं नालाय आलु दाउदै जल ओमफ्राय रागा जोंबा ओइ टमेट'खौ होगोन ओमफ्राय कबिबो दं आरोना समय मिलायबा भाजा एवजागोन होननाय जादों औ आयंनि नङा इयो जोंनिसो आयंजों एखे जोंना सिनायनो हास्लाबाखै सना इयो फिथा जानायानो नै दा दङ दाबो जारलाहाय आधा केजि गाइखेर लाखिबाबो थोआनो एखमानो फुंसिम लाल साहासो जाफैबाय आरोना मतलब मैयानो गाइखेरा सेस नैबेयो मोजां ओंखामजों जाबाथाय गाइखेरा साफा जाखायो टाइम मिलायबा होननाय माने मा सनाफोर मानसिया एसे बेस्थ' जानो नागिरदों आरोना दिनैबो ओंखायनो एसे टाइमा सर्ट जादों फुङावनो थाब थाब हानाय माने संनो नागिरदों आङो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो मा जानो बिमा बुरैजोंबो कारपेट कुरपेट अन्न सिबला सिबलि खालामनानैनो आलुआनो रुइग्रिजोबलाय लायबाय आरो नै आलु नायनो रसना र' थाथोंहाय आलुनि माबाफ्रा गुनफ्रा ओंखारलांजोबथों आरोना खालि जानायावल' आलु मोनथोंसै आङो मालाय डाइटिशियानफ्रा मा बुंखायो आलुफोरखौ जानोबा रुनानै जानांगौ होननानैहाय मतलब जायफोरा मोदोम खमायनो गोसो आरोना थ' आंना बे टाइपनि जाबाय आरो आलुआ बाखि मोदोम खमायनायजों जों गैथ'थारा रेडि लाबायबो आङो सिम्पोलसो संगोन आरोना ओमफ्राय दावदैखौ एसे एवनानै लाग्रोनोसै दावदैजों आलु ओंख्रिखौलाय सोरथो रोङा ओमफ्राय नै बे अबस्थाखौ नायदो आरोना सोर दाबायदियाव बानलु गोरान सारनानै लाखायो नै बे सासे सुबुंनि थाखायनो जालाय गारलाय आलुआ माखासे आदानि जाबाय ओंखायनो बानलु सारनानैसो खनला आरोना ओमफ्राय खनो लाङो थुग्लियो बबेखौबा जायो जादो दे मा जादो सना मा होनना बुंनो नै आलु चाटसो जाबाय आंना जाबानो जाजासिगोन संख्रिसो सारनानै होननाय बायदि आरोना बानलु गोरान होखानायसो आंनि अबस्था सोनाफोर थ' एवला एवलि संनानै लागोनसै आङो मैं कहीं भी रहूं ए सनम ना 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 जिंदगी की कसम फासले आते जाते रहे बेस्ट गान ना सनाफोर बर्डार सिनेमा खनथामसो नायबाय आङो जेला उन्दैयाव नायदोंमोन अब्लाथ' मिथिला नायनांगौ नायबाय गेदेरफोर नायबाय आरो नायफाबायल' ओमफ्राय आरो देरनानै नायबाय अब्ला गाब्बाय आरो सिनेमाखौ नायनानै गाबफाबाय आरोखि बिसिनि दुखु देखायनायफोरखौ नायनानै गाबफाबाय नै ओमफ्राय दा हाबा जाखांना नायनानैहाय दा बुंसै फिल खालामनानै माने अट'मेटिक गाबनो ओंखारग्रा जाबाय फाग्ला सिनेमा बानायदोंना बिसोरो आरो गानफ्रालाय अ माय गड ओरैबादि माने गानखौनो निजानो खनबानो ओमफ्राय हारसिंनो गोसोआव नांखायो आरो ओरैबायदि गान बानायदों दसनाफोर सोर बर्डार सिनेमा लानानै एसेबाबो मोदै गदों बेखिनिखौ नायदोंबा अननानै कमेन्टआव लिरना गालांबानो जाबाय आरोना थ' आंनि बेलायावथ' आं दा बे खन्द' गानफोरखौ नायबानो माने जाखाया आरोना मिलायनायखाय माने मोनथिया माने इसेबां एटाचमेन्ट थायो बे माने गाना आरोना आरो सिनेमाखौथ' मिलायफ्लेनाय बायदि मोनो बोरैबा मोनग्लुंजोबखायो आरोना ओमफ्राय सिगां समाव सानोमोन आरोना बिराद मोजां एक्टिं खालामदों ओंखायनो जों गाबनो रोंदों खोमा ओंखायनो जों गाबो खोमा बिदि सानोमोन आङो बाखि ओमफ्राय दा फुरा फिलसो आरोना गाबनो नालागे सेम कन्डिसन बिदिनोसो जाथारो होननायसो जाहैबाय दा फुरा आसलिखौ बुजिबाय आरोना बे सिनेमानि मिनिंखौ दा मोथोसिन बुजिसिनबाय आरो सोनाफोरना दै होनानै जि सुनानै फैनानै मा अबस्था जाखो नै बिदि अबस्था आरोना थुग्लिलाबायसै सोनाफोर रुइखानाय आलुआलाय थुग्लिनोसै एसे दै हरबावसै दावदै हरसै देनानै दोननाय मसलाखौ हरसै मारगुलि ओमफ्राय जाबाय ओमफ्राय आङो मैया आंनि प्रेगनेन्सि जार्नि होननानैहाय नोंथांमोननो बायदिसिना खोथा खिथादोंमोन ना आंनि जालांनाय जाथायफोरखौहाय
थ' मोजां कमेन्ट मोननानै आं बिराद गोजोननाय मोन्दों बहुतानो फोरमायनानै लादों आब' आंहाबो 2 मोन आब' आंहाबो 3 मोन थ' आब' आंहाबो 4 मोन बारसिगोन थ' बिमा आंनाबो बेबायदि अबस्था होननानैहाय आरोना आरो खायफा बिफा माहारियाबो मोजां कमेन्ट हरदों बिमा जानाया गोरलै नङा मा नङा होननानै थ' बिनि थाखायबो आं एकदम थेंक इउ स' माच आरोना आरो गोबाङानो फोरमायदों औ आंबो जानो हायामोन बिदि नोंनिजों सेम कन्डिसन बायदिसिना एसे मोजां मोन्दों आरोना आङो जों हिन्जावफोरासो मिन्थिलायसिगौ आरोना बेखौहाय थ' खामायनायनि बेलायाव हौवाफ्रा मिन्थिलायसिगौ बेखौ जों मिन्थिला बाट फिसा फिसौ जन्म होनानै फेदेरनांगौ फोलावनांगौआ जोंनि हाबाफारि नालाय जों बेखौ मिन्थिनांसिगोन आरोना थ' जों बेखौ मिन्थिलायसिगौ मा अबस्था जायो बाखि बेनिफ्रायहाय मा होनो जाय गेन्द्रि जाहांदों बा गेन्द्रि जानो लागा कंग्रेचुलेसन आरोना बेस्ट अफ लाक मोजाङै मोजां जाफुंलांथों आरोना मोजाङै मोजां बिमा नर्मेल फिसा नर्मेल मोन्थों मोजाङै मोजां आरोना थ' आं बेखौ आसा खालामो ओमफ्राय खस्थ'आथ' बाखि मोनखायोआनो जेबो नङा ओमफ्राय सासे बिथाङा कमेन्टखौनो हरमारदों मोजाङैनो सानसेनि खस्थ'आवनो नोङो माने सारा जिबन गोदै फिथाइखौ मोनलाङो नोंमारगौ नै इफोरो खम गोदै फिथाइ नै गोदै गोखै गोबाब संसाराव नांगौ रोखोमनि स्वादा बेफोरनावनो दंजोबो दोन आदानि लेखासो दा बुजागोनबो नोङो नानि आदाया बुबाबो जानांगौ नैफोरबायदि फिथाइखौ मोनो आरोना थ' बे खस्थ'खौथ' जों बिमाफोरा माने बबेनिफ्राय एंगारनानै थानो हानो बे खस्थ'खौ मोनगोन ओमफ्राय फिथाइयानो इदि आरोना हायदे जेबो नङा सनाफोर टेनसन लानो नाङा डक्टरा हरनाय मुलिफोरखौल' जा ओमफ्राय बाखि आं नोंसोरखौ बुंदोंसो खिन्थु आं जाजोबाखै भिटामिनफोर हरलाबायनायखौ आं जाजोबाखै ओमफ्राय माने आं मोजां बुस्थु जानो लुबैनाय बुस्थुफोरखौनो जाखादों नालाय ओंखायनो आं मुलिफोरखौ बारा जायाखै आरोना माने एसे गेन्द्रि समाव जायै जानानै मुलि जानोनो जायगा गैया बायदि जादों आरोना मुलिजों दै लोंनो थाखायनो ओंखायनो आरो जुदि नों गोबायोबा लिकुइड मुलिखौ लाबोनानै जानो नाङा बिसोर लिकुइड हरो बाट बे लिकुइडानो सेम टेब्लेटबो थायो बेखौ बिनानै लानानै फैयो आरोना आंथ' डाइरेक्ट बुंखायो बिनि बदलै टेब्लेट दंबा हर आं लिकुइडखौ लांबा ओरैनोसो थाहैगोन होननानै आं लाबोखायाखै आरो थ' लिकुइडखौ लाबोनानै जानो नाङा सेम टेब्लेटखौ बिनानै जा आरोना बाखि गाव गाव प्रब्लेम थायो टाइमलि मुलिफोरखौ जाबानो जाबाय गोजोननाय मोन्दों आं कमेन्टफोरखौ मोननानै आरोना थेंक इउ स' माच गावनि हालोदखौ आंनि थाखाय आंनाव फोरमायना लानायनि थाखाय आरोना आरो सासे बिमायाथ' बुंबावदोंसो आब' आंबो एकदम मालायनि खोथा लानानैहाय डक्टरनाव थाब थांनो रोङैनि हामग्लिलांजोबदों स्ट्रेस जालांजोबदों होननानै आरोना थ' आंनि फार्स्ट प्रेगनेन्सिजों सेम कन्डिसन जादों नोंना होमबालाय बिदि आरोना सोरनाफोर थ' फार्स्टनि अबस्था जाबासो सेकेन्डआव माने ख्याल लाखिनो रोङो बा बेलेगनोबो खिन्थानो रोङो नालाय नो टेनसन सोरनाफोर टेनसन लानायखौ सबसे फार्स्ट गारग्रो आरोना संसाराव हाबगोन जेला जुलि जागोन जेला नोङो उफाय गैखाया नोङो गथ'नि बिमायाथ' जाखानांसिगोन गथ'नि बिमा जानो हानायाबो खाफालनि बाथ्रासो गोबाङानो दुखु दाहा गथ'नि बिमा जानो हायिफोर दङ गोबां प्रब्लेम थायो नङा होमबा माखासे प्रब्लेम हिन्जावनाव माखासे प्रब्लेम हौवानाव थ' जोङो बे सुबिदाखौ मोननो हादोंबा जोंनाव जेबो खमि गैयाबा जों एकदम बे खस्थ'खौ माने खस्थ' साननो नांला आरोना बिमा बिफायाथ' नों जाखानांगोनानो संसाराव हाबबाथाय नङा होमबा सनाफोर थ' बेनि थाखाय सनाफोर इसोरखौबो जोङो साबायखर बावनांगोन जे इसोरा जोंखौ जेबो खमि हराखै होननानैहाय आरोना बाखि ओमफ्राय ओरैहाय आं कबि थेलेलेखौबो हारसिं एवथिं जानोसै जाखाया नालाय फिसालाया बेनो आरो दिनैनि ओंख्रिया अबावथ' सानफ्रामबो ना बेदर संनाय देखायनो हानो बेनो सिदा सिदि जेने थेने स्पिडाव ओंखाम जानानै नै बै आमोलाव बिएसएनएल अफिसाव इन्टारभिउ होनो फैनाया आरो फैफिनबावनांबाय आं सनाफोर नै साख्रिया जाबाय नालाय डिउटिया सम फैबाय थानांगौ फैदो बिफानि बिएसएनएल बिदि बिल फैलायनांगौ आरोना आंसो बिलखौ खालामना होनांगौ जारलाथार आंनिफ्रायसो बिल जायो बेखौनो खारबोथारबाय आरोना ओमफ्राय फाइनसो लागुलायबाय एसे आगोलावनो होफैनांगौमोन नालाय मा बुंनो गारि फिदिंनो बिदाखौ दसे हमथा ओमफ्राय बेयावसो गेम जिरायनोनो मा जाखो बेयो फैदो बिएसएनएल अफिसाव आरोना पस्ट अफिसनि खाथियावनो फैदो बेखौनो दाख्लैनिफ्रायनो फैनो नागारबाय थाबाय फैनायानो जायाखै आरोना दिनैसो फाइन लाजागुलायबायसो जाबाय अब्लाबो सनिबारखायसो एकदम एसेबो मानसिफोर गैया आरोना खालि बिलल'सो जाबाय बाखि जेबो खामानि जाखायामोन बेनो खामानिया बेखौनो दों जाग्रा उदै गेन्द्रि फैदों आं थांसैबो थ' बाबा न'आव थाङा न'आव सौफैबाय ओमफ्राय फिसाजोआ न'आव फैयामोननो मा जाखो बियो आयो दिनै गावखौ देखायनाङा होनलायलायबाय नोंखौ आं नोंखौ देखायला न'आव थायाबा अबाय थानांगौ दे दाहाय थांगोन बेलासियाव बेरायगोन दे बैहाय लामायाव दे मिथिबाय मा जागोन आंनि फिसाजों अहायाखै माने
हां थोनो थोनो बिमायाबो मेंबोबाय उन्दुनो ओंखारबोबाय जाला बुदुर जाबोबाय ओमफ्राय बिथांनि बिला 200 बिसिबांबा जादोंमोन जाहैदों ओमफ्राय दाख्लैनि बाखि दंमोननो बाखि बेजों मिक्स जानानैहाय 300 बेसेबांबा जाबाय आरो होबाय आरो माथोबावना ओमफ्राय आंनो बिदिनो हैबाय थानांसिगोन मासे मासे थाब होयोबाथ' फाइना होनो गगोन बाखि बेनो आरोना आं मोनथियामोन बेबायदिबो बिल सोलायनांगौ होननानै आरोना लेन्डलाइनफोरखौसो बिदि सोनांगौ होननानै मिथियोमोन मिथिया आं बेखौ दा बिथाङा खिथाबाय नालाय मिथिबाय आरोना बानायनानै थांखादों बै दाखालि फैनायावनो नानि जंसासना गोलैगोन आयो ओमफ्राय जोंहा ओरै उनथिं लाव गायदोंमोन आरोना बे आब'मोननि ना आदायासो गायखोना आब'आसो गायखोथाय आं मिथिला आरोना माजे समाय आंबो बिदिनो मैगं बिगुर होलायलायो ओमफ्राय मा फाप मावनाय बायदिसो लावाबो हनै माबा गोसोम गोसोम जानानै सेवलांजोब्बायसो आरोना ओमफ्राय मालाबा एन्जराबो जालांलायबावो आरो फाप मावनानै सेवहांगार जानाय होननाय बायदिसो जा थाइख्रिदों ओमफ्राय नै ओइ नै जि थाइखादों लावा अयथासार आं बारा नोजोरखौनो होआमोन बिजौआबो अयथासार लावा इनि फिसा फिसा बाबा ओमफ्राय मानोथो बिदि सेवलाजोबखो दे आलाय सिलायनो ओमफ्राय एन्जराबो माखासे अख्लानानै सेवहोजोबदोंनो आंथ' बारा नोजोरबो नायाखैमोन गावसोर आब'मोन गायनायसोखा माने दैया थै लुबाय थायो आं एखमबाल' मैगं बिगुरल' बिफां गुदियाव गारना होयो आरो नै बिदियाव मा जागोन दे नायलाय गोसोम गोसोम ओइनो ओइयो गोसोमा नङालै बे गोसोमा सेवनाय जारलासो फिसालानि इउनिफर्म दहाय दुगैनायाव सोमनानै गालांनाय जि जोम बायदिसिना सुखांबावबायसो आङो बिराद बादों मेंनाय देहा आंबो आरो बे आब'मोनाव सिथाव एवनाय मोनजाबावदोंसो माइब्रानि आलाय सिलाय मोनसिनगासिनो दं आरोना थ' दा सनाफोर ब्लग समालाय माथो गोलाव खालामबावनो आङो फेथेर फेथेर बुंनानै माथो खालामबावनो देखायनो लागा जेबो गैला बिदिनो जोंना थांबाय आंना गालाय गुजायनो बेखौनो फिसा शेयार खालामबाय आरोना सनाफोर नोंथांमोनजोंहाय जे मानसिया बिदि थिग दङ बिदिनो सोलिगासिनो दङ होननानैहाय थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच जिया खनस्रांनांगौ दानि सिखांनायफ्रा